खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलजों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बड' पिस एकर्ड, बे बड' पिस एकर्डखौ लानानै आं दिनैनि कन्टेन्टखौ सावरायनो नाजानाय जादों। बे बड' पिस एकर्डखौ नि गासै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बिबाना बुंनो थाङोब्ला सागानगिरिफोर माखासे दङमोन, जेरैहाय आबसुनिफ्राय लरेन्स इस्लारि, प्रमद बर' आरो BTC-निफ्राय बिथां हाग्रामा महिलारिया उइटनेस हिसाबै दंमोन आरो गुबुन NDP-निफ्राय मोनब्रै दोलोनिफ्राय जेरै धीरेन बसुमतारी, गबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारी बिथांमोनखौ लानानै बर'फोरनि थाखाय थामथि मोनसे एकर्ड जादोंमोन। बे थामथि एकर्डनि जै बड' कमिउनिटिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे डेभेलपमेन्टनि मोनसे साइन फैनो नांगौमोन, नाथाय खोब दुखुनांथाव खोथा BTC-नि जि BTAD थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल डिस्ट्रिक्ट एरियाखौ नमेनक्लेचारखौ सोलायनानै बिथांमोना मा खालामबाय, BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। दा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो BTAD मा बेखौ बयबो मिथिसिगौ। दा खोथाया जाहैबाय थाखानाय BTC-खौनो बेस खालामनानै बिथांमोना थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDP-नि मोनब्रै दालायफ्रा जथाय जानानै बिथांमोना बे BTR एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा दि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ बावहाय बैथा हमनानै BTC सरकारखौ सालायदोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, बिथाङा BTR एकर्डजों फैफानाय माखासे फसंथान लोगोसे दफाफोरखौ बिथांमोना 5 बोसोरनि गेजेरावबो बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनो हायैया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना। मानोना बिथांमोना 5 बोसोरनि गेजेरावनो बे BTR एकर्डनि माखासे दफाफोरखौ क्लियारिफिकेसन खालामनांगौमोन आरो BTR एग्रिमेन्टजों लोगोसे फैफानाय माखासे फसंथानफोरखौबो बिथांमोना गंसेबो गायसननो हायाखिसै। इभेन बुंनो थाङोब्ला बिथांमोना मुंख्लंनि थाखाय गंसे न'खौनो गायसनना होनो थामहिनबा मार्टियार्सनि थाखाय बिथांमोना जि हाग्रामा महिलारिया BTC एकर्डखौ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव लाबोनाय जादोंमोन। 10 फेब्रुवारियाव जानाय BTC एकर्डनि गासै दफाफोरखौ बिथां हाग्रामा महिलारिया उइथिन 2 बोसोरनि गेजेरावनो बिथाङा गासै इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ बिथाङा खालामजोबनो हादोंमोन। नाथाय दुखुनांथावना खोथा, बिथां प्रमद बर'आ जेब्ला UPPL सासनाव दंमोन बै समाव बिथाङा बुंदोंमोन BTR एकर्डनि जोहै रन्जन दैमारिखौ सख'नाय जाबाय आरो BTR एकर्डनि जोहै बर'फ्रा खोब जौगानाय मोनसे बुहुम दरबाराव सिनायथि मोनबाय, बेफोर खोथाखौ बुंदोंमोन। आरो गुबुन फारसेथिं बिथाङा रन्जन दैमारिखौ सख'नायनि खोथाखौ बुंदोंमोन। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, बिथांमोना रन्जन दैमारिखौ बै समाव मा खालामबाय, रन्जन दैमारिया सासे हाइलि क्वालिफाइड पार्सन, बेयो जुदि भट गेलेनानै जुदि फैनांगौब्ला बेयो जानो हागौ BTR-नि सिटनि थाखाय मासिनि थाखाय बियो माबा मोनसे डिमान्ड होनो हागौ नामा, बेफोरबायदि मोनसे ब्लुप्रिन्ट खालामनाय बायदि जों मोनो। जायनि जाहोनाव बिथां रन्जन दैमारिखौ आफ्टार कमप्लिसन अफ BTR एकर्ड बिथांखौ कनभिक्टेड साजायनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनहैफिनदोंमोन। नाथाय बिफोर साइनिं द BTR एकर्ड रन्जन दैमारि इज नट कनभिक्टेड। मानोना सासे कनभिक्टेड पार्सना मोनसे एकर्डआव साइन होनो हाया। होमबा बिथाङा जुदि कनभिक्टेड खामोनब्ला बिथांखौ बै समाव माने BTR एकर्डआव साइन होनो लांनाय जादोंमोन। आरो साइन होखांनायनि उनाव जेब्ला BTR एकर्डआ दान जाबाय, दान जानायनि उनाव बिथांखौ जोबथेसालियाव कनभिक्टेड पार्सन बा सासे क्रिमिनेल हिसाबै दोनफिननाय जादोंमोन। नाथाय बेखौ लानानै जोंनि बर' कमिउनिटि गेजेराव मोनसे खोब दुखुनांथाव थासारि जादोंमोन। आरो गुबुन फारसेथिं बिथां प्रमद बर'मोना जि एकर्डआव हाइनेस एन्ड नन हाइनेस, केस गिदिर आरो केस फिसा, केसआ उन्दै गेदेर गासिबो बिथांमोनखौ ओरैबायदि जानांगौमोन दे गासै NDP-नि मानसिफ्रानो जेनेरेल एमनेस्टि मोननांगौमोन आरो गासै
गिदिर फिसा गासै केसा उइथड्र जानांगौमोन बेखौ बिथांमोना खालामनो नांगौमोन नाथाय बावहायबो बिथांमोना गेम खालामनानै दिनै 5 बोसोर सासनाव गादियाव फैनानै बिथांमोना दिनै कर'रपतिनि मालिक आरो न' बां रोहो रोहो धोन दौलत खामायबाय नाथाय जोंनि बिदा फंबायफ्रा हाजासे थै आरो गोलोमदै होनानै दावहा नांनायनि जोहै बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन नाथाय दुखुनांथाव रन्जन दैमारिया जायनि सिगनेटारि पार्सनानो दिनै जेलाव जोबनानै दं नाथाय बिथांमोना दा बे 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना मा खालामबाय बिटिआरनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखिसै बियो बिथां प्रमद आरो इउपिपिएल गभर्नमेन्टनि बेयो मोनसे फैलुरनि साइन होननानै जों बुंनांगोन मानोना बिथांमोना 5 बोसोरनि गेजेराव बेफोरनि आबुं इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मावनांगौमोन नाथाय आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिनि सासन नाथाय हाग्रामा महिलारिनि सासनाव दा बिटिआर एकर्डखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों मानोना आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिनि जोहै जों मोनसे बिटिआर एकर्डखौ आबुं फिलाप दि गेप्स थामहिनबा मावफुंनायनि हाबाफारिखौ जों नुनो मोनदों मानोना बिथांमोननि समाव बिटिसि एकर्डखौ बिथांमोना 10 फेब्रुवारि 2010 आव जानाय एकर्डखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामाखैमोन नाथाय बिटिसिनि बिखायावनो बिटिआर बै समाव बिथांमोना जेब्ला सरकाराव दंमोन अब्ला बिथांमोना बिटिआर एकर्डनि जोनोम सान थामहिनबा बिटिसि एकर्डखौ बिथांमोना फालिनायखौ जों नुनो मोनाखैमोन आरो बिटिआर मोननायनि उनाव बिटिसि सेलिब्रेशन बिटिसि डे सेलिब्रेशना जेबो मिनिं गैया होननानै ससियेल मिडियायाव आरो बिथांमोना थोंजोङै मिडियानि सिगाङाव बुंनायखौ जों नुनो मोनदोंमोन नाथाय दा नाय बिथां हाग्रामा महिलारिनिफ्राय बैफोरबादि लिडारफ्रा दिनै सोलोंनो गोनां गोबां खोथा दं होननानै आं सानो मानोना हाग्रामा महिलारिया सासे बर'फोरनि फ्रिडम फाइटारल' नङा बियो बर' माहारिखौ दुलाराय बुहुमावनो बिथाङा बिथा गायसननानै दिनै बुहुम दरबाराव बर' माहारिखौ गायसनदों बिथांनि आखाइजों दिनै CIT जादों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटि जादों केन्सार कलेज जादों आरो मोनब्रा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार जादों थाना पुलिस थानानिफ्राय लानानै गासै सोरगिदिं बिथिं डेभेलपमेन्टनि स्ट्राक्चारा बिथां हाग्रामा महिलारिनि गेजेरजों जानायखौ जों नुनो मोनदों दा बेखौ नायोब्ला दा आंनि सावरायनांगौनि खोथाया जाहैबाय दिनै मानो हाग्रामा महिलारिया बिथां प्रमद बर'आ सरकाराव थासेयावबो बिटिआर एकर्डनि खामानिखौ मानो मावफिननो गोनां जाखो बेसो खोथाया जाहैबाय दा बिथांमोना सिगाङाव 82% 90% बिटिआर एकर्डआ दान खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना थेबगां ससियेल मिडियायाव बुंबाय थादोंमोन नाथाय दिनै बिथां हाग्रामा महिलारि सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांमोना बिटिआर एकर्डखौ माबोरै इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै मुभमेन्ट खालामनाय ससियेल मिडियायाव माखासे सागानगिरिफ्रा खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों नंगौ बिटिआर एकर्डनि खायसे दफाफोरा जाफुङोब्ला जोंहा गोबां बिथिङाव जोङो जौगानाय फैगोन मानोना बिटिआर एकर्डजों लोगोसे बुहुम फरायसालिनिफ्राय लानानै गेदेर फसंथानफोर जादोंमोन नाथाय बेखौ बिथां प्रमद बर'नि सरकारनि दिनाव मोनसेबो लाबोनो हायाखिसै मिजिं थिदों जोङो बिथां हाग्रामा महिलारिनि आखाइजों बैफोर आद्रा थानाय बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बेफोर मावफुंजागोन होननानै जों मिजिं लादों आरो बिथां हाग्रामा महिलारिया मोनसे भास्ट एक्सपिरियेन्स दं बियो बिटिसिखौ सालाय दिनै 20 बोसोराव आगान होबाय बिथां हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सासन खुंनाया दा बेफोरबायदि नलेजखौ नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिया बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो हागोन होननानै जों मिजिं लानो हायो मानोना बिथाङा गोबां बिथिङावनो खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स थामहिनबा अभिगता रोंगौथि दं दा बेखौ नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिया बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं सानो आं बिथां हाग्रामा महिलारिनि जि बिटिआर एकर्डखौ मावफुंनो नाजानाय आरो बिटिआर एकर्डनि जोनोम सानखौ फालिनायखौ खोब बाख्नायथावना हाबाफारि जादों होननानै आं सानदों मानोना थांनाय बुब्लियाव बिथां प्रमदआ जा खामानिखौ मावनो हायाखैमोन
आरो माखासे जौगालुनि हाबाफारिखौ बिथाङाथ' मावनो हाखायाखैनो। दा बिथांनि आद्रा थानाय खामानिफोरखौ बिथाङा मावफुंना होयोब्ला फैगौ बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिनि सायाव बर' रायजो आरो बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ खोब मोजां मोनगोन आरो बिथाङानो बुंनो थाङोब्ला बर'नि थै आरो गोलोमदैखौ मोजां मोनग्रा सासे गेदेमा दैदेनगिरि होननानै जों बुंनांगोन। दिनै बे बिटिआर रेकर्डखौ बड'फा नोगोर क'क्राझाराव बिटिसि सेक्रेटारि अफिसनि नब्लाङाव फालिनाया खोब मेहेरगोनां हाबाफारि जादों। बावहाय जोंनि एमपि बारग' एमपि आरो केबिनेट मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्म, लरेन इस्लारि एमएलए आरो सिगनेटरि बिटिआरनि सिगनेटरि जों लोगोसे अनजालि दैमारि, धीरेन बर' आरो गोबां मानगोनां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मावफुंसार जाहोदों एबा जाफुंसार होदों। बेनि थाखाय बिथांमोनखौ बाख्नायनांगोन आरो बिथांमोनाबो खालि हाग्रामा महिलारिनि सरकारनोल' बे बिटिआरनि दफा मावफुंनायनि खोथाखौ जाबसिननानै होब्लाल' जानाय नङा, बिथांमोनाबो हार्ट एन्ड सोल गासैबो जोंनि बर' अर्गेनाइजेसनफ्रा खौसे जानानै आबसुआबो बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट आरो दिपेन बर'खौबो बातासिपुराव खालामनाय बे बिटिआर रेकर्ड डे फालिनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोनाबो रन्जन दैमारिखौ सुख'नायनि खोथाखौनो बुंदों आरो बिटिआरनि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि खोथाखौनो बुंदों। बिदिब्ला जोंनि थांखि आरो मिशना जुदि मोनसेब्ला जोंनि बर'फ्रा खौसे जानो हायैनि खोथा गैया। बेनिखायनो बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय आरो बे बिटिआर रेकर्डआव थानाय माखासे दफाफ्रा जाहाथे थाबैनो मावफुंजायो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो खोब गोख्रों भाबै लादों आरो बड' साहित्य सभायाबो बेखौ गोख्रों भाबै मदद होबोगासिनो दं आरो गुबुन फारसेथिं एक्स एनडिबिनि माखासे दैदेनगिरिफोर बाव गोबां बिफाव लाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। जोबथा बुब्लियाव बिटिसि गभर्नमेन्टखौ बेफोरबादि गोसो गुवार लानानै बिटिआर रेकर्डखौ फालिनानै दिन्थिनायनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिखौ जों बाख्नायनांगोन। मानोना बिथाङा हाग्रामा महिलारिनि जोहै बिटिसिनि गासै आगुआवबो गोबां बिथांनि आखाइजोंनो जोंनि जौगानायनि हाबाफारिखौ मावफुंनो हानाय जादों आरो फैगौ बुब्लियावबो बेफोरबायदि मावफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै बिथां हाग्रामा महिलारिनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर'।